खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। पानबारियाव MRMA 2.0 नि सिङाव गोनोखोआरि आदबजों दंफां गायनायनि सांग्रांथियारि मेल खुंदों। पाटारकान्दियाव मोन 15 सनानि बिस्कुट जब्द, सासे सुरां फालांगिरि हमजादों। हाइलाकान्दियाव हानि दान्थे-बिदान्थेया हिंसायारि जानायनि उनाव सा 9 जोखोम। बशिष्ठ पुलिसआ सिग्रोमना सासे ड्राग्स फालांगिरिखौ खादों। एक्साइज बिफाना सनापुर टल प्लाजाआव जौनि सिखाव फालांगिरिखौ होबथादों। रङियायाव गारि सौग्रावना सानै सुबुंनि जिउ खहा। UPPLनि थान्दै हान्जाया मिरु नखर बिफाननि नेहाथारिखौ लोगो हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि बेन्दोङाव थानाय पानबारियाव 11 आगस्ट दिनै मेरा रेशम मेरा अभिमान सुंदयै MRMA 2.0 नि सिङाव गोनोखोआरि आदबजों दंफां गायनायनि सायाव सांग्रांथियारि मेल खुंनाय जायो। बे सांग्रांथियारि मेलखौ सेन्ट्रेल सिल्क बर्डआ BTCनि सेरिकालचार बिफाननि मदद होनायाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव जाफुंसार आबादारि, आसाम गौरब, पद्मश्री बान्था मोनगिरि सर्वेश्वर बसुमतारी, पानबारि बड'फा एग्र' अर्गेनिक प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि मासिगिरि मदन बसुमतारी, MRMAनि स्टेट नडेल अफिसार सुनिल देउरी, सेन्ट्रेल सिल्क बर्डनि बिगियानगिरि बिद्युत नाथ चौधुरीजों लोगोसे सेरिकालचार बिफाननि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि सा 50 निफ्राय 100सो दावगाफुनाय आबादारिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे सांग्रांथियारि मेलनिनो बाहागो महरै 2 एकड़ केसारु बागानाव थांनानै गोनोखोआरि आदबजों गायनायखौ दिन्थिफुङो। लोगोसे हा थियारि खालामनाय, नांगौ रोखोम जायगा होनाय, थाजिम सामलायनाय, रानस्रांनाय, बिफां संरैखाथि होनाय आरो बिलाइनि दिहुनथाइखौ बांहोनायनि सायाव सुबुरुन होनाय आरो आदबफोर बायदिनि सायाव नोजोर होनाय जादों। हाबाफारियाव बाहागो लानाय आबादारिफोरखौ टेकनिक एक्सपार्ट आरो मावख'गिरिफोरा गथि-गथि फोरोङो आरो दिन्थिदोंमोन। मख'नो गोनांदि आबादारिफोरनो MRMA 2.0 नि सिङाव बिगियानारि आदबजों दंफां गायनायखौ दिन्थिफुंनाय बे हाबाफारिया आबादारिफोरनि गेजेराव सांग्रांथिखौ बांहोनो नाजानाय थांखिया जाफुंसारदों आरो ओनसोलनि सेरिकालचार आबादारिफोरखौ बिगियानारि आदबजों दंफां गायनाय मदद खालामगोन होननानै मिजिंथिदों। श्रीभूमि जिल्लानि पाटारकान्दियाव गोबांथार बिबांनि सनानि बिस्कुटजों लोगोसे सासे सुरां फालांगिरिखौ हमनो हायो। नसुं रायजो मिज'रामनि राजथावनि आइजलनिफ्राय फैनाय गंसे टाटा सुम' गारियाव सिग्रोमनायाव सासे सुबुंनि मोन 15 सनानि बिस्कुट जब्द खालामनो हायो। हमजानाय सुरां फालांगिरिखौ महाराष्ट्रनि आसलाम शेख होननानै सिनायथिनाय जादों। आसलाम शेखआ गावनि जुथा सिङाव सोनानै लाबोखुमादोंमोन मोन 15 सनानि बिस्कुटफोरखौ। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ आसलाम शेखखौ सन्देह खालामनानै हमो आरो बिनि मोदोमाव सिग्रोमनायाव जुथा सिङाव सोनानै लाबोखुमानाय मोन 15 सनानि बिस्कुटफोरखौ जब्द खालामनो हायो। जब्द खालामनो हानाय सनानि लिरथाया 7.50 ग्राम आरो बेनि बेसेना खमैबो 1,06,40,000 रां जागोन होननानै SSP लीना डलिया सुलुङाव बुंदों। बेनि उनाव आसलाम शेखखौ पुलिसआ एरेस्ट खालामो आरो केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनो जागायो। हाइलाकान्दी जिल्लानि लाला पुलिस थानानि सिङाव थानाय जय कृष्णापुर गामियाव माखासे हा आरो गंसे दखानखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव दाङाबाजि जानायनि उनाव खमैबो सा 9 सुबुंफोरा जोखोम जायो। खौरां मोननाय बायदिब्ला मोन्नैबो हान्जाया गामियाव गोबाव समनिफ्रायनो हा खोन्दो आरो दखाननि बिगोमाखौ लानानै दान्थे-बिदान्थे सोलिबोगासिनो दंमोन। बे बाथ्रा दान्थेलायनाया मंगलबारखालि देहायारि दाङाबाजियाव सोलायदोंमोन आरो मोन्नैबो हान्जाया जोखोम जादोंमोन। जायगानि माखासे सुबुंफोरा जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो लालागुदि सावस्रि मिरुसोमाव फाहामथाय होनो लांनाय जायो। बिसोरनि गेजेराव सानैया गोब्राब हालोदाव होनना मिथिनो मोन्दों, जायनि थाखाय बिसोरखौ मोजां फाहामथाय होनो सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालसिम दैथायहरो। फारसेथिं जाथायनि उनाव मोन्नैबो हान्जाया लाला पुलिस थानायाव आलादा-आलादा अजद गथायो। बे समाव पुलिसआ दाङाबाजिनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। बशिष्ठ पुलिसआ गुवाहाटीनि बेहरबारि ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखा सिग्रोमनायनि गेजेरजों खमैबो 7 किल'ग्रामसो गान्जा बोखांनो हानायजों लोगोसे सासे फालांगिरिखौ खानो हायो। हमजानाय सुबुंखौ लखिपुरनि बिजय दास होननानै सिनायथिदों। खौरां मोननाय बायदिब्ला बिजयआ गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा दंमोन। बे समाव बिजयनि बाइक आरो गान्जाखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो आरोबाव नायबिजिरनो बिजयखौ पुलिसनि आवथायावनो लाखिनाय जादों। दासान्दि बशिष्ठ पुलिसआ नोगोरमायाव फेग्रा मुवानि हेंथायै गिदिर हाबाफारि लानायनि बाहागो महरै फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरनि हेंथायै नोजोर आरो अपारेसन गोख्रों खालामदों। कामरुप मेट्र'पलिटान जिल्ला एक्साइज बिफाना सनापुर टल प्लाजायाव मंगलबार फुंनि समाव मेघालयनिफ्राय लाबोनाय बिलाथि जौनि मोनसे गिदिर फालांगिखौ होबथादों। खौरां मोननाय बायदिब्ला रेजिस्ट्रेशन नम्बर AS01 UC 9545 गोनां ट्राकआव खमैबो 123 कार्टन IMFL आरो बियार दंमोन आरो बेफोरखौ आसामाव फाननो थाखाय लाबोनो नाजादोंमोन।
कामरुप जिल्ला एक्साइज बिफाननि मावख'गिरि देबजित नाथआ बे अपारेसनखौ आसाम मेघालय सिमानि मोनसे गिदिर जाफुंसारनाय होनना फोरमायदों। दासान्दि जब्द खालामनाय जौखौ बबेनिफ्राय फैखो आरो सोर बेखौ लांनायाव लोब्बा दंमोन बेखौ मिथिनो थाखाय एक्साइज बिफाना फिन खेबसेबाव नायबिजिरनायखौ जागायदों। रङियानि बालागाव ओनसोलनि 27 नं माहारियारि राजा लामायाव गंसे गारिया गोख्रैथियै सौग्रावनायनि उनाव सानै सुबुङा जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला AS19Y0780 नम्बरनि टाटा नेक्सन गारिया खारफुबाय थानाय समावनो कन्ट्रल गोमानायनि जाहोनाव लामा सेराव थानाय फांसे गिदिर बिफाङाव सौग्रावहैदोंमोन। सौग्रावनाया ओरैबायदि गोख्रैमोन दि गारिनि सानै सुबुङा जाथायथिलियावनो जिउ गोमायो। बे जाथायनि खौरां मोननायनि उनाव पुलिसआ फैनानै गोथै सहफोरखौ बोखाङो आरो गोनांथार नायबिजिरनायनि थाखाय थानासिम लाना थाङो। रिपर्ट मोननाय समसिमाव थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ मिथिनो हानाय जायाखैमोन। दासान्दि पुलिसआ जाथायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनो जागायबाय। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल सुंदयै इउपिपिएल दोलोनि मोनसे गोजौ थाखोनि थान्दै हान्जाया दिनै गोदान दिल्लीयाव मिरु नखर बिफाननि निहाथारि गबिन्द महन IASखौ लोगो हमदों। इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो रायजो सभानि MP प्रमद बर'नि दैदेननायाव थान्दै हान्जाया दंमोन। लक सभानि MP जयन्त बसुमतारी, इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर'आ। मिथिनो हानाय बायदिब्ला इउपिपिएलनि थान्दै हान्जाया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सागान होनाय जारिमिनारि थामथि गोजोन बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनाय, सोलिगासिनो थानाय संसदनि जथुमा 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ बारहोनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासावआव रायजो जानाय बर'फोरनो हाजोआरि ST एबा ST हिल्स गनायथि होनाय, बिटिआरआव गोदानै गामि सोसननाय, बारग' NDFB सोद्रोमाफोरनि केसफोरखौ बोखारनाय, BKWSCनि गोहोखौ बारायनाय, भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय आरो गुबुन गुबुन जौगाखांआरि आयदा आरो बिथिंनि सायाव मिरु नखर बिफाननि सेक्रेटारिजों सावरायो आरो दाबि खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।